motor hisabaw जों जेताबो खामानि नुमान बायता इलेक्ट्रिक कारेन्ट खैजा और दिनै सा दुकान दङ बे सा दुकान थायका हर बासै खामानि करता नोंनि बुझाव खति थांगाना जाया माल असनियो तो पुजान मानि अनेक 30,000 मिनिमाम आंनि हिसाबाव गोसा माइकेटाव दालगुइना 10 टाका 12 लाख मतन खामता गानि लैपटॉप खामता गया आनि जत मेसिन पार्ट दुकान दंमोन जत किछु कुन मालि आइतो गे रांबो 7,000 आनि माने दहायरो दाजाक बाजार खायमेन परे आं नहो थाङै जोंबो बाजारनि सेक्रेटारिफोरा माने पुजानि गेलेनाय मिसाना बागै जों दैथुकुना बागै थाङाता गा आसुबनो खामि थाङाता आं गटना कयसे समय मकाल हेमो गटना तई को कोने 10 ना कोने 10 बेलाइखिना हामबाय त्रिपुरी खरां नाय तंनाय ताखुते बुक सनसिनि चैनल ताबो बनरक सब्सक्राइब खलाया खंखांखे दातिनो सब्सक्राइब खलायदि जब मोनसे सकां भिडियो नरक नुगना बगै अबनि बगै ता माखने भिडियोनि तलाव नरक नुगो याग्रा फाइसिं सब्सक्राइब नि सुइजा कसा खलाय अबनो क्लिक खलायदि क्लिक खलायमनि लगे लगे न कायसा बेल हाइ खलाय नुगजागोन नुगजाखा आ बेल क्लिक खलाय रे क्लिक खलाय रे रेखा के जों भिडियो अपलोड खलायमनि लगे लगे न नरक भिडियो नुगाना जतन से सकां नुगाना अबनि बगै बेलाखनो हामबाय नाय तंदि